सबाइजों लकेल दाउ जानोसै थिगसिनो सोरबा आलासि जानोबा फैदो जोंनाव ओमफ्राय ओरैजाय सबाइ रुना लाग्रोबाय आङो गोदौफावबायसो साला सबाइ रुगासिनो रुना लाग्रोनोसै दायो ओमफ्राय बेदरखौ एवना हरनोसै सबाइ मोनगौमानि नैबेफोरखौ रेडि खालामनानै लाग्रोसै आं सामब्राम फानलु मस्ला मस्लि देनानै लाग्रोजोबनोसै सामब्रामखौ हाखांबाय ओमफ्राय बानलुखौ देनानै हरगोन आं गोसा जायो नङाबा गोसा जानाय नङा देनानै हराबा सामब्राम गुफुर हाइजें मस्लाखौ देनानै हरनोसै बेदर एवनानै लाग्रोनोसै आङो औ बालु होजोबदों बेदरखौ मोजां एवग्रोनोसै सबाइया रुइदों होननानै नै बियो मा मिथिगौ हममेड खारै न'आवनो बानायनाय खारै होनोसै दा एसे सबाइयाव खारै एसे होनोसै आं सबाइयाव बेसे बुरजा नांगोन खारैखौ हायो खारैखौ बेसे बुरजा नांगोन खापसेनि जख' नै खारै होनोसै आं सामब्राम गुफुरजों हाइजेंखौ दा हरनोसै आं एसे एवनानै होनबासो मोदोमोना फार्स्टआवनो हरखाबा मोदोमनाय मोना आङो केमेरामेनबो गैया नालाय निजेनो हरदो निजेनो मादो दिगदार जाथारो दै एसे हरबाय आङो गोदौगासिनो गोदौहांबाय सबायाबो मग' दुन्दियानोसै नैबे बिलाइखौ मा होनो लोगोफोरनिथिंजाय जोंनियाव मग' दुन्दिया होनो बेखौ मोदोमनायनि होनसै दा सबाइजों दाउआव गोथाव मोदोमोना आंना ओंख्रिया मोनबाय मग' दुन्दियाखौ होनसै आं बरिया जाखाबाय नै ओंखामखौ थोरसिसे जाखानोसै ना दिनैबावलाय देन्जार गोथाव जाखाबाय साखिनायखांबायबो आं सोरबा आलासि जानोबा फैदो जोंनाव नै गोथावथार जा गोथाव जाखाबाय सबाइजों दाउ लकेल दाउबावसो न'नि